उदालगुरियाव जागायबाय दिनैनिफ्राय खुंगा 29थि अल इन्डिया UN ब्रह्म सनानि काप जोलुर बादायलायनाया। बे समाव बड'लेण्डनि दाब दाब थावनि आरो ओनसोलफोराव जोलुरनि दोहौआ सानफा एफा बांबोबाय थानाय समावनो गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव उदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय मुंदांखा जोलुर गेलेथिलियाव दिनैनिफ्राय जागायबाय मोनसे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंगा 29थि अल इन्डिया UN ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाया। बिनिनो दिनै गिबि बेखेवजानाय बादायलायनाया जिल्लानि सिङाव थानाय मोननै गोख्रों हानजा डिमाकुसि अर्गें क्लाब आरो कबिरारि लाइमोन क्लाबनि गेजेराव मोनसे मुहिनां बादायलायनायनि गेजेरजों जोबनानै थाङो। Uh, 29th All India Bodosa Upendranath Brahma Gold Cup Football Tournament 2023 दिनै नलबारि उदालगुरि नलबारि प्लेग्राउन्डआव दिनै जागायनाय हाबाफारि बे हाबाफारिनिफ्राय आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ बेखौनो मेसेज मोनसे हरनो नागिरदों जे बर'फोरनि थाखाय बा बिटिआर ओनसोलनि थाखाय द मोस्ट प्रेस्टिजियास मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बियो जायखौ जोङो बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसेल' माने बे फुटबल दिनै जोंनि उदालगुरियाव जों कन्डाक्ट खालामनाय जायो। दा बे हिसाबै दिनैसिमहालागि जिहेथु 29 बोसोर जाबाय साफ्रोमबो माने उदालगुरिबाखि आरो लोगोसेनो साफ्रोमबो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बेयाव खुनु जाति जनगोष्ठीजों खोथा गैया। मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अनसायनायनि थाखाय दिनै 29 बोसोर जाफैबाय आगान होफैबाय। बिनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावदोङो। नोंथांमोननि बे गेदेरथार अनसायनायनि गेजेरजोंनो दिनैसिमहालागि बे मोनफैनो हादों आरो गोलाव सम हान्थिलांनांगौ दङ। बे गोलाव समनि जि हान्थिलांनांगौ लामायाव साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब आरो मददथिखौ मोनलांगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे खेलानि जुगिदिनो बड'फानि जि सान्थौ सानस्रि बिथांनि जिखिनि थोनलांनाय बिथांनि जि आइडिय'ल'जि बेफोर गासैखौबो जोङो गोसोआव लाखिलांनानै बिथांनि नुहोना गालांनाय जिखिनि सिमां बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय जि मोनसे सिमां बे सिमांफोरखौबो नैबे बायदि माने अनुस्थानफोरनि गेजेरजों बोसोराव अन्तत खनसेखौ जों गोसोखांनानै गावनि गोसोखौ फोराफिननानै गोसो माने बोलो फोराफिननानै जोङो बे जोंनि जिखिनि मोन्थाय जोंनि जिखिनि माने सिमां बेफोरखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बयबो माने जानजि खाफ्राना आवगायलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि जथायै बानजायनायाव 29थि जि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2023 दिनैनिफ्राय जागायबाय। जोबनायखौ जोङो मोनसे फिक्सार बानायदों गासै जोंहा 12टा माने टीम थागोन। जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनजों खुंजानाय जि माने लिग बे लिगनिनो चेम्पियन मोनब्रै टीमखौ लाबोनाय जायो बे माने गल्ड कापआवहाय। बिनि बादै बाखि इनभाइटेड बेबायदि टीमफोरखौ लानानै गासै 12टा टीम जोङो देग्लाय गेलेहोनाय जागोन। बेयो माने प्रि क्वार्टारनिफ्राय स्टार्ट जानानै बेयो नेक्स्ट क्वार्टार सेमिफाइनाल आरो फाइनाल बेखौ टुर्नामेन्टखौ खोब गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन बयखौबो थांनाय समफोराव जेरैहाय अनसायबोदों बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो बयबो जाहाथे अनसायगोन बयबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ नायगोन जोंनि गेलेगिरिफोरखौ उत्साहित खालामगोन हेफाजाब खालामगोन आरो प्लास जायफोर माने बेखौ खुंदों माने टुर्नामेन्ट कमिटि बिथांमोनखौबो नांगौ बायदि हेफाजाब आरो मददखौ जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा माने हेफाजाब होलांगोन आं बेखौनो खावलायनाय थाबाय।